যে তিনি সালা তামনি বাগै kok thumnai rokno tamni bagui maring kha Tini जों belai hamai maro media rangno tam bagai जों tini belai nangkungna bagai tini ni salon no maring kha जों gedek mas সময় লাইমেন yaklo tini nukha sini saren si tai sini sarmebar borok duita part man pore sodor uttoro जों IPFT division tongo haipno जों tapu jora কোনো জায়গা ফোন जों ইয়াক দিছেको বা দাবু যে বর্তমানে IPFT সারেন্সনি দল সামখাইতমन आरो जों ইয়াক দিছেको এবং বড় বসংবাই কমিউনিকেশন করিকা आम बागै जों जे सदर उत्तर IPFT तनाय रक दिनै सिनि डिभिजननि सेक्रेटारि ते आं साक डिभिजन प्रेसिडेन्ट ते सिनि डिभिजननि कमिटिनि मेम्बार अफ एजेस केशियर सेक्रेटारि जों बेबा गर तंग डिभिजन बर जों तिनि अबन वानसुका जों तिनि अ सालो जों तिनि सिमि IPFT याकारेका सदर उत्तर डिभिजन कमिटि न सबाइरिका जों अर ताइ कुनो IPFT निंगै डिभिजन करिका ताइ जों अबन तिनि सिमि न जों याकारेका जों बोसां नि सालो तामनो तामसनो जों डिभिजन आसुकाय जों डिभिजन खायनाय ताइ जों जेखाना यापिरिसो जे दल जे बदल चिनि तिब्रासान बागै सामुखा हामखाय तंगाय जों आजागना यापिरिनाय এবং जों दल पल चिनि बेबा डिभिजननि IPFT समर्थक ताइ जों गोबांमा कमिउनिकेशन खाय दङ दिनै CPM खायनाय हमबा खरसा खरनै जों बाक्सा जयनिं खायनाय ने BJP नि बतंगा आमा हाके जों बाक्सा जों जे जागा थांगो आ जागाना बर बसुङ यापिरिसाने वान सुजक दङ जों अमा हाकेनो जों बोसों सालो जों ताइसे कक सामान बिसिंतिगे जों जेकुनु जागा जों यापिरिसालायनो जे IPFT सरकार सामुका हामखायमा जागो नरखै तामनि बागै बदल याकरि मा फाइका IPFT सरकार हामेन यागलो बस सामुका हाम हामिया जों आबनो जस्टिफाई खायना थांलिया बिचार विश्लेषण खायना थांलिया तामनि के आबो तामनि प्रेजेंट सिचुएशन आबो बरक साइमानो पाब्लिक जों साक लिडार जों गाहाम जों सामुखाय गाहाम खायनि सामाबाया किन्तु प्रेजेंट सिचुएशन जे वास्तविक कार्यकारी नुक दङ आबो पाब्लिक साइमानो पाब्लिक नो कमेन्ट होनाय पाब्लिक नो सानाय ताबो तो IPFT बदल याकरि न ताबो बो साबो बाय करनाय ब राजनीति बेगन न रक थांनाय जों ताबसो जरा वानसुक जागदा ताबसुक जरा जों तो वानसुलाय दङ हाइपनो जे दल जे संगठन चिनि बरं बागै सामु गाहाम खाय दङ ना निनि नेशनल पार्टी फुनंसु रिजनल पार्टी फुनंसु जों आबनो जों नायखुलि दङ ताबसु जर तो जों दर डिभिजन खाय दङ यागलो जों जे गोबां मा चिनि डिप्रेशन बुङै गोबां मा जों डिपार्टमेन्ट दङ आ डिपार्टमेन्ट बो सुदु जोंबा स्कोप माइखौ ताबसु जरा काय जों बबनो बिनि क्वालिटी बनो जों तामनि सानाय जों गोबां मा जरा गोबां मा थांगा ट्रान्सफार मेटा दै थांगाय जे चिनि मिनिस्टार खरनि दङ बनि डिपार्टमेन्टनि ट्रान्सफार से बर खायरि मे काय जों सावनो फेक खायने सावना आशा खायने आबो बाय चिनि थानायाव केसा उइक पॉइंट फायो जों गोबां मा जरा आम हाके टेक्टर माने हेनो दङ जों गोबां मा तिनि ट्राइबल डिपार्टमेन्टनि चिनि सिगला चालायदोंनो जों कायसा कर्म संस्था दै लोन टन नखन लुइ जों बरनो कायसा बुनि लाख म सलामना होनाय जों आ जागाबो जों डिभिजन हिसाबै जों लोन एप्लाइ खालायका खामेन यागला आरो जों सक्सेस के रिमे चिनि सिगला चालायदोंनो जों बबनो तामनो जों पुजु जानाय बबनो जों बिसास खायनाय बबनो फेक खायनाय आरो निसिनि कायसा उइक पॉइंट फायो अब लुइ जों बेले के खाव टेक्टर नांजाक कारण चिनि अबंकाय जतन साइमानो yang ADC ingkai to wakil nogor bujong nogor general seat to ingkai assembly ingkai to general seat 2 nong constituency kai yang sini assembly ingkai sini national party busanai ba pasangnai yang sing regional party kai sing avoid khaijago norjago divide khaijago abuno kai sing belai backward point no sing belai cinta khainai ga abuno sing o jaga tongai party khainai belai kai sini muskil un sing busang podekhep nalai sing tamu khainai khai सानि सिनिमु आंखाय सदर उत्तर बिभागनि IPFT President tai जों Central Executive Committee member गाय चिनि आनि याग्रा बबो Central Executive member tai सदर बिभागनि Secretary ताकु जाना देबमा लुकुरनो ताम कसादमुसो जों लुकुरनो अबनो साना नायो जे दल जे संगठन जे दफानि साथि सामगाय जों बरनो वानसुकथाय तेनर वानसुकदि आम हाकेनो ताइ चिनि कर्मीरक जों तिनर जत प्रेस पिट मा जाय हापनो
जों जतन वान सुलाइजा जों बोसों आबो हाकिनो पदक्षेप लानाय कारण तामनि के जों दिनै केबाय एम जतन दङ लिडारशिप बुंना हनि जों जखन नखर काबा लिडारशिप जों ताम खायमान माया जततको मानसा जरतै जों दफानि साथेनि सामखायनानै चिन्ता दाना खायजा दफा म थांजाथु हनै जों बिसि टप पोस्ट जों आमा हाके कतल सारनाया जों सादाम तसिनि ग्राम लेवल बरक दमन फन जों बाहाके जों थांचन दिगे थांमान बाहाके जों सि बरन बागै डेभलप दिगे जों आगमान